बा बान्जाय आफादनि जानानै बे समाव मा फोरमायनो सानगोन बा रायजो राजानो मा मेसेज होनो सानदों? गिबि गिबियावनो बड'सा रादाब आरो बड'लेण्ड टाइम्सनि नायगिरि नोंथांमोनखौ गिबि गिबियावनो आंनि बे मागो फोरबोनि गाहाम हामग्लायनाय बावहरग्रोबाय। दिनै खुंगा 31थि बोसोरारि जथुम्मा दुलाराय बर' फरायसा आफाद धेमाजि जिल्लानि जि दिनैनि गिबि हाबाफारि बायदियै जोङो जोंना गेट बेखेवनाय दंमोन, बेयो इटिमयधे जानानै थांबाय। ओमफ्राय गाहाय सायनासालि बेबो जोंना जोबनानै थांबाय आरो बेजों लोगोसेनो डाइनिं हल बेखेवनाय बेबो जोबनानै थांबाय। बिथां आलासिमोना फैनानै दिनै बेखेवनानै होबाय। दा जोंनि हाबाफारि बायदि दा दं जोंहा दसे समनि उनाव जिल्लानि जिहेथु थान्दै मेल जिरायगोन, बेहाय डेलिगेट बिथांमोनाबो सफैखाजोबना दंखायो, दसे समनि उनाव जागायगोन। बेनिफ्राय जिहेथु गाबोननि मोनसे हाबाफारि जिहेथु अपेन सेसन दं, बे हाबाफारियाव जोंहा आलासि महरै मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोंहा आनन्द दैमारि साराबो बाहागो लागोन बे हाबाफारियाव। लोगोसेनो जोंनि बिकेडाब्लिउसिनि चिफ मानगोनां मिहिनेस्वर साराबो जोंहा बाहागो लागोन। बेनिखायनो आं गासै रायजो राजा बिथांमोनखौ बे मिडियानि गेजेरजोंनो जाहाथे गाबोननि हाबाफारियाव गासैखौबो बाहागो लानो थाखाय आं बान्जाय आफादनि जानानै खावलायबाय। बेसेबांसो सुबुंफोरा जमा जागोन होननानै सानो? ओरैनो सुबुं हिसाबै जोंनाव धेमाजि नैबे दख'रायाव एसे खम सुबुङा, खम हिसाबैबाबो जोङो 2000नि बांसिन सुबुं गेदारिंनि थाखाय जोङो खामानि मावबाय दं। बिथांमोना जिहेथु बाहागो लागोन आं बेखौ मिजिंथिनाय दं। लोगोसेनो गासै माबाखौनो बे हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय आं बान्जाय आफादनि जानानै खावलायबाय। रायजो राजानिफ्राय माबायदि मदद मोनदों नोंथांमोना आरसि हिसाबै? ओरैनो जों रायजो राजा बिथांमोननिफ्राय खोब मोजां पजिटिभ मोनसे हेफाजाब मोनदों। जिहेथु जोंना गोबांथार गोरों गोरा बिथांमोनाबो जोंखौ बोसोन होदों, माखासे पजिटिभलि बाथ्रा बुंनानै बे माबाखौ खुंनायाव जोंखौ हेफाजाब होदों। साबायखर बाव दे।